दांदो होमबासो नोंखौ खोनागोन दा। मा नाममोनलाय नोंनिया? केडि गावनि इउटुबाव नायबाय केडि बर' मिथिनाय गावनो फैनांगौखाय थुदो बेजासिम जाबाय ए कमेन्ट फैबा फरायदोल'। सोर सासे नायदों ओमफ्राय नोंनाव दसे दोनबाय था बिदिनो से देरना मा खालामनो सोरबा दं कमेन्ट कर' नायनायखौलाय अबाव नुयो बेलाय बे मानसि बिदि नुलाय बिदिनो माथो दावखोबाय थायो। बिदि जाग्रा जादों आंनाबो ब्लुबो होजाया ब्लुबो होलायनांगौ मानसि बिबा गायद थाहाय होनहरलाय बिजेनाव लाइभआव नोंसिनालाय अबाव गिदिरालाय बानायाखै इउटुब दं नोंनाव इउटुब गैया नायजायो बानाया आं नङालै इउटुब गैया नोंना इउटुब गैया माबा खालायना दोनसिगोन मा नायानो आं बांसिन माबानायखौ नोंहा इउटुब नायजागोना नङा नायजाया बेखौ नों बानायनो हाब्रा होननाय नोंनाय नोंनि मबाइलखौनो फैसा गैया लायानो मबाइल बेलेन्स गैया जाया आपडेट होबाय थानांगौ नै नङाबा इउटुब जाया खुलियालाय गावनियाथ' जायानो इउटुबानो जाया आपडेट होथाराना इउटुब गैया आंनानो आपडेट होथार नंगौ नामा इउटुबानो बारा जानो नागिरा आपडेट होबाय थाग्रा मानसिनासो थिग जायो एसेनो बै आपडेट होथाराबाथाय बे मबाइला गेवनो नागिरा मबाइलाबाथाय बिमाबो लाग्रा होननाया गेवआनो इउटुबानो दाख्लै नायदोंमोन जायानो हसपट जाबाय दा माबायानो जाला बि प्लेस्टरावनो एल डाउनलड अ खालामबाबो फरनो जाया सोरबा माबाया इउटुब गैया आंनानो इउटुब नालायबो आरो सार्च खालामखर गारह मायो गारहर गेविफोरखौनो आइ गारहरनांगौनो मबाइल गेविफोरखौ खोनाहैदोंनो ओं गारहरनानै होनांगौ र' जों रायलायनायखौ खोनाहैदों खोनायो आरो खोनालायो दा नोंनि मबाइलाव नायबाबो नों खोनाहैबाय थागोन रा मिथियाला आं बिदि नायफेराबो आं बांसिनानो नायलाय था नायलाय पकेट बायदिसो नुबाय आं नंगोना नङाथाय बे खोनादों खोमानो बे मिथियाहाय बिसोरो इउटुब माबाखौ ओंखायनोथ' रायज्लायगासिनो आयु खोनालायो होननानै सकेट बायदिसो नुबाय आं नोङा ने नायनो दे र' आं नायो र' होरैबायदि गिदिर खालामनानै नायनो राजिबसो बबेखिजाय आइ राजिबसो लाइभ फैबा फेसखौथ' खोन्थादोनो आंनि नङाना बे बिजिरनिसो असक थाथ'दों बिजितनिसो आंनि नामाव अमा आदारफोराखै खंबोबायोबा आयौ राजिखौनो सिनायाखै आदार गैया आलासि फैगासिनो माइ लांनो जिगाब लांनो माइनि बिसोर स्कुटिया मा जाखो गावनो सालायाबो सोरनो फानसै नोंसोर गाव गुबुननो रोङा बिदि गारिखौ सोर बायगोनसै दस हाजारखौ मा फानदोंब्रा
फानो ini मोसागोन फाय खामबाद मोसायो बे मा गोनांखौनो 20,000 मोनो माथो नोंसिनाव दं माबा थाइबायना दा जाला आदा जेरावबो लांजाला फानबारि मानि जेरावबो लांजाला दाना आरो दा नैबे निउ इयाराव फंसा नांलायगौ नोंहा बे बोसोरसे जाबायना माने माबा बानायफिननांगौना गासिबोनो बिदि रिनिउ बानायनायाव बारा थाङा जायो 7,500 थाङो खोमा आरसि आरो बिनि माने रावबो गैला माबा फाइनाल दोंमोन बिदिनो हाबफैलाबायो राजिबाबो लोगो दंखायो नोंनाव मा होनदों साथाम हाबफैदों जानला मानला बन्द बानायबा जाया बन्द बानायनो रोङाबा आंनोबा दा बिदिथारा आंनो बुङो बिखौ जायो माबा मोनसे जाबानो गियो आयु मबाइला मा जाखो होनबावोसो आङो आजा बिदिखौ होबाखैबा बिदि दा खनसे बिदि जाना आयु मा जाखो होननानै मबाइल लाग्राफोरनिया थाथार जायो मबाइला ओइ जाया अबावलाय जानांगौ जोंलाय जेरावबो थुखाया बियानोथ' मायावबा थुखां बिदि गिलु थुदावबासो रोङो बिदिनो नों अबेबा रोङिखौ बिदि नायदाव थुदाव नों नायबाय थुदावबाथाय हालांजोबबाय थुबानो हायो ओमफ्राय बे थुथाराबासो आं बांसिन सेलेक्ट खालायखाला मबाइल लाबाबो फिल्म नायबाय दोनबाय ओमफ्राय बिदि मबाइला दांबाय थाबा माथो बायोलाय आंना 1,060 बेसेबां जाखोथाय 1,000ल' आंनि 8,665 नायफै नोंनानो बोरै बिदि जाखो दे आंखौ फल' बानायहर हिनजाव दोनदों खोमा ओंखायथ' नायनो 160 आंनिया बे 1,000 माबाथार आद्रा 100 जानानै माया फैसा ना मा जाखो ओमफ्राय माया 1,000 जाखो मानसिफ्रा फल' खालायना नायनाया उननिया 70-80 गाहाम बाराय लायफैबाय थाबा दसेनो बारायो सोर होनो मुङा बेरायलांगासिनोहाय बेरायनानै फिसिनो जाथारदों आरो इउटुबार खालामनो लेंहरगासिनो नारेगा सोरबा मानसिफोरनो जि जाथारदों खिथायो आंखौ होननानै आब्रे आब्रे होनबाय थायो गोनांबो सानथारो बारायजानो मालाय फरायनायखौ नायनांगौ